खुलुमबाय लोगोफोर आंनि इउटिउब चेनेलाव बयखौबो अननाय जासिहरबाय लोगोफोर आं दिनै फिन खेबसे भिडिअ लानानै फैदों लोगोफोर आं दिनै गाइखेरनिफ्राय बनायनाय मिथाइ पेरा बनायनो नागिरदों लोगोफोर बिदिब्ला आंदो फारि फारि नायफालांबाय थादो लोगोफोर आं पेरा मिथाइखौ माबायदि बानायो पेरा बानायनो थाखाय आं गाइखेरखौ 1 लिटार लाबाय मोखौ गाइखेर आरो सेनिखौ आङो कापाव आधा काप लाबाय नै आं दायो गेसखौ अन खालामनानै सारायखौ जानना होबाय आरो ओमफ्राय आङो बेयावहाय गाइखेरखौ लुनानै होबाय आङो गाइखेरखौ सारायाव लुनायनिफ्रायनो नै बेबायदि एरनानै होबाय थानांगौ आरो बिदि दोनथ'बाला सिङावहा खामजानो गिनांगौ नालाय बेनिखायनो बेबायदि माने एरबाय थानांगोन आरो एनि टाइम एरबाय थानांगोन आरो बिदिनो नै दायो आंनिया गोदौनानै एसे रानहांबाय आरो बिनिखाय आङो बेयावहाय घि 1 चामच होबाय आरो आङो घिखौ होयोब्ला माने फ्लेभारा मोजां माने मोदोमनाया माने मोजां मोदोमो आरो लोगोफोर बेबायदि माने एरखाबाय थानांगोन आरो ओमफ्राय गोजौआव बे गाइखेरनि माखना जे मांगाय नांथाबलांबाय थायो नालाय रानहोलां बेखौ माने बोखालांखाबाय थानांगोन आरो जोङो नङाबा बेखौ बोखालांखाबाय थायाबा माने खामगोन नालाय ओमफ्राय खामथाबबाथ' आरो कालारा हामा जायो नालाय बिनिखायनो जोङो माने बेखौ बोखालांखाबाय थानांगोन आरो आं जेरै बिदि बोखालांबाय थानाय बायदि एरै बिदिनो एरबाय थानांगोन ओमफ्राय नै आंनिया एसे खमायलांबाय नालाय आं ओमफ्राय दायो सेनिखौ होबाय आरो नै बेबायदियावनो आं सेनिखौ होना लाबाय आरो ओमफ्राय गेसनि फ्लेमखौ आङो हाइ फ्लेम ओमफ्राय मिडियाम फ्लेम हाइ फ्लेम आरो मिडियाम फ्लेम खामि गोदौ होदो हो लोगोफोर पेराखौ बानायनो थाखाय 40-50 मिनिटसो नाङो हो लोगोफोर नै आं दायो नै बेबायदि एसे खमायनाय समावहाय आङो सेनिखौ होना होबाय आरो लोगोफोर नै बेबायदिनो एरलांबाय थानांगोन आरो एखे एरलांबाय थानांगोन एरबाय थायाबा सिङावहा खामजानो गिनांगौ ना बिनिखायनो माने एनि टाइम एरबायानो था नै लोगोफोर आंनिया रानबाय आरो दायो नै रानहांथारबाय नै बेबायदि रानहांथारनायाव आङो गेसखौ पुरा ल' फ्लेम खालामबाय हो लोगोफोर नै दायो बेबायदि राननाय समावहा आखाइखौ दसेबो दोनथ'नाङा आरो नै बेबायदिनो एरबाय था माने एरबाय थानांगोन आरो माखासे गथ'फोरा गाइखेरफोरखौ लोंनो हाया नालाय बे गाइखेरफोरखौ लोंनो हायि गथ'फोरनो थाखाय बिमाफोरा बेफोरबायदि मिथाइ बानायनानैहा जाहोबाला माने गाइखेर लोंनाय बायदि जाहैयो आरो बेनिखायनो गेजेर गेजेर मिथाइखौबो बानायनानै जाहोनांगौ नै आंनिया पेराया जाथारसिगोन आरो जाहां जाथारबाय आरो नै लासावहा बेबायदि जायो आरो नै सिङाव आंनिया खामाखै नालाय बेबायदि एखे खामहोनाङा आरो नै बिदि खामबाय था खामहोनाङा आंनिखौ नुदोना आंनिया सिङाव खामाखै बेबायदिनो आं खामनाय बायदि खामलाङो आरो
नै बिदिनो खामि आं दायो खांनो लागि जासिगोन आरो नै आंनिया दायो खांनो लागि जासिगोन आरो एसे धिलायावनो दोनना लानांगौ नङाबा गोराद्राय जाबाला माने नोङो सेपखौ माने लाड्डुखौ बानायनो थाखाय हाया आरो गोराद्राय जायो लोगो नै आं दायो खांसियावहाय बोख्लायबाय आरो सारायाव दोनबाय थाब्ला माने गुदुं हिटदो माने खामोना आरो सिङाव गोरा जागोन बिनिखायनो आङो खांसियावहाय बोस्लायना लाबाय आरो नै बेबायदि खांसियावहा बोस्लायना लाना बिदि नानांगौ आरो खिन्थु बिराद गुदुं नागनो हाया आङो बे नानाय मोनसेखौनो माने मोजां नाबानो माने पुरा गुल जागौमोन आरो आं खिन्थु हागवा माने नै नागनोनो हायाखै आङो दायो नाजागासिनो आरो लासै नानो लागि नै आङो जेने तेने मोनसे लाड्डु खालामहांबाय आरो पेरानि सेप बानायहांबाय आरो लोगोफोर आंनिया मोनसे जाबाय आरो पेराया नै बेबायदि जादों आरो आंनि बानायनाया नायलांबाय थादो लोगोफोर आंनि पेरा बानायनायखौ बिदिब्ला आं माबायदि बानायदो जिबायदिबाबो न'आव बानायनाय बुस्थुआ मोजांसिन जायोना हटेलफोरनिख्रुइ मानो होनबा जोंथ' न'आवहा बेसेबां साफा मोजां बुस्थुखौसो बानायनानै जायो हटेलनिफोरखौथ' जों नुवा नालाय ना मोजांसो नुयो खिन्थु सिङावबा मा होयो नङा होमबा लोगोफोर 1 लिटार गाइखेरनिफ्राय 1 लिटार गाइखेरनिफ्राय 14-15तासो पेरा ओंखारो आरो लोगोफोर आंनियाबो इसिबां मोजां जाया बनायनाया थेवबो न'आव बानायना जानायनि टेस्टआनो बेलेग नङा होमबा लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो आंनि पेराया नै बेबायदि जाबाय आरो न'आवनो बिदि बानायना जानांगौ लोगोफोर आरो फिसाफोरनोबो बिदिनो न'नि बुस्थु बानायना जाहोबा मोजां नालाय बिनिखायनो जों सोलोंनांगौ आरो न' हटेलाव बायनायनिख्रुइ न'आव बानायनाया मोजां जायो नालाय आंनिया नै पेराया बिदि जाबाय मांगाय माने हटेलनि बायदि जायाखै आरो नै माने आंनि नानाया गरम नानो आं हागवासै नालाय माने बिराद गरम नानो हाबानो माने बियो बहुत मोजां जागौमोन खिन्थु आंनि नानाया एसे माने गरमाव आं आखाइजों नानो हागवासै आं बेनिखायनो आंनि पेराया बिदि जाबाय आरो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लोगोफोर प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना हो आंनि चेनेलखौ आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो